खाथियाव बेबायदि आरोना जाथि जाथिहां बेखौ बासिजोबा नै आङो हाग्राबारियाव थाखुमाबाय खैजिमाखौ गिनानै खैजिमाजों मानसिजों गावलायनाय जादों। हाय गाइस खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। नै आं दिनै लोगोफोर खैजिमा हाननो नागिरदों। खैजिमा न'नि थाइजौआनो दं आरोना बेखौ हाननोसै हाननानै ओरैबायदि गोथाव फाजा एवना जानोसै ना ओरैबायदि सोरबा सोरबा जाया जाग्राफ्रा कमेन्ट हर लोगोफोर सोर सोर जायो नायलांबाय था आंनि भिडिअखौ हाननायखौ हाननोसै आरोना दायो लोगोफोर अरखब बिथाङा हानग्राया नै दान्दा जरायदों दान्दा जरायलायबाय मोनजागोन ना मोनजायाथायबो अरजानायल'सो जागोनदां अरजानो मोनगोनब्रा आंना दा थिफुजोबगोन दे अरनाया बेलेग गाज्रि मानिया खैजिमा अरनाया मानिया खैजिमा गावस्राथों नै जोंहा लोगोफोर दिनै खैजिमा हाननो नागिरदों बोराय बुरि बैसागो जोबनायनि जानोसै दे हादु अ बिदै दंसोयो ने बिदै दंमोनलै दंनायाथ' गरसे गरनै गोलैनायखौ बिदै दंसोयो होनबायलै दे हाना हो सेस बिल्डिं न'आ जोफ्रुबाय जियाव गोलैबाय दा बेखौ एसे बोखारनांगौ हा न'आव बुंबाय गोलैजोब्बाय हायावसो दंना गैया लाबोलाय माबाखौ ओइ दैखौ लाबोलाय दै लांनोसै अरखबनायासो बारा जागोन नामालै ना आयौ थिं सायाव थाबथादोंथ' इयाव होयो दै अरनायासो बारा जाबाय आयौ मोनजानाया मिसासो जागोन दाख्लैबो मानसिफ्रालाय बोरैथो हानो नै आङो हाग्राबारियाव थाखुमाबाय खैजिमाखौ गिनानै खैजिमाजों मानसिजों गावलायनाय जादों गन्डगल अराखैना नोंनाव ओरैबायदि अरजोब्बाय आंनाव सिथर जाजोबसिगोन साला दा माखौ जागोन गैयानो माथो खैजिमायानो जि गोथाव जानो नागिरदोंमोन आङो नै मोनसे दंबावो नै लोगोफोर अरजानायासो बारा जाबाय लोगोफोर बिदैयानो गावस्राजोब्बाय माबाजोब्बाय सिरिनानै फोरसा जाजोब्बाय मोनजागोन ना मोनजालाथाय नैबे मोनसे गैयालै जाहांनायसो ओहो गैया इयाव बिमा गोजासो नैलाय गैया नैबे मोनसे बिमायाबो जाजाबा जाजागौमोन दा नायलायनाय बिमाया लोगोफोर ओरैबायदि जेव फिसायानो गैया खोमादां बिदैयानो फिसा इंखुरिखौलाय मा जानोसै मोनसे मोननैल'थार' नै खैजिमाखौ बारा जाखाया माथो अब्लाबो गैद्रायाना फारसेथिं गाइखेरबो फुदुंना गालांदोंमोन नै गोदौफावबाय लोगोफोर आयौ अरजोब्बाय दै नायलाय आयौ गैला मा अरो आयदि बेयाव दै लायलाय एसे थांलाय है अबाव बेयाव दै लायलाय आयौ बायना जानाया साबसिन ओरैबायदि खस्थ'सो अरखब जाजोब्बाय मासा मालि बिमा थायो होमबा फिसायासो गैया हय खांग्रांसिगौ
1 मिनिटबो दलर थानो हायाखै आरो आइदै नायलाय नै लोगोफोर आथिङाव माबायदि अरथाबखायो ओरैबायदि दावखोयो दसेनो अराखै नोंनाव हनै अरदोंबो खानाला गाराय जाजोबगोन दा नै बाहायाव मा बोयो बिसोर नायलाय लोगोफोर नै थाइजौ फिथाइखौ सिन्था बोयो आयु हानबाय खरिसे अय लागाव गैग्राङा बेयावबो दङ लोगोफोर नै बाहासेनिया बेबायदि आरोना फिसाथार एंखुर बायदि बासिनोसैखौ बे दानिया बासिखांबाय दानिया नै ओमफ्राय एसे बिमा जाहांनाय दं आरोना जाथि बिमाद्रायबो नङा बेखौ बासिजोबासै आरोना नै दाना फाजा खालामसै नै बेबायदि आरोना खाथियाव बेबायदि आरोना जाथिहां बेखौ बासिजोबासै दानिया बेखौ फ्राम एवनोसै बिराद गोथाव जानोसै दानिया दायो संख्रि बानलु पियास होनानै सोलायनायाव होबाय नै माने थावआवनो हालदैफोरखौ होखाजोबबा मोजां जायो आरोना नङाबा बे बिदैयाहायो गेब्रुनानै आथा जानो नागिरो बेनिलाय नै मालाय जासिगोन खोजिमा फाजाया नै बेयो जाहैबाय जोगोनार बिजौ नैबे जाहैबाय बुद आरो नैबे जाहैबाय दहाय हाननाय खोजिमाखौ मोनजाबाय आरो हाननानै नुवाखै दिनै खोजिमा फाजानि हायाव दामफ्रा जरनानै जालायलायसिनो ट्राइ नायनोसै जानाय नायनोसै मा रखम जायो खोजिमा फाजाजों लगायना जायो र' बिराद बरिया बे जोगोनार बिजौखौ लगायनोसै नै लोगोफोर एवनानै इदि जाबाय बिराद गोथाव जादों जानायालाय जानोसै माबा लारा बानलु सिब्र'आ लाबोआखै आं बानलु सिब्र' नांगौमोन ना थ' लोगोफोर होनबा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै जोंबो खोजिमा जानोसै बाय